हेलौ लोगोफोर, नै आंनि भिडिअखौ नायलाय। जोंना दिनै बे गारिजों मार्केटाव थांगोन। गारिया फैनानै दंखायो। नाय लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आङो मोजां भिडिअ लाबोगोन आरो मार्केटाव थांनाय खोन्थिलांगासिनो। बिदिब्ला नायलांदो लोगोफोर। थांगासिनो गारिजों नै नाय लोगोफोर, जायगाफोरखौ बायनो नुदों नाय। मार्केट सफैबाय, नै बाजाराव सफैबाय। बाजारखौ बोरै नुयो नायदो लोगोफोर। बाजारखौ बोरै नुयो नायदो लोगोफोर। मैगंफोरखौ नै मा मोनो। हाफ लिटार मुनु करते हाफ सानफ्लावर जे मुनु करते मुनु वन्ने करते हाफ एवला मुनु के एवला ये एवला सेना साइसिल्या इरुदा आरो मिथाइ नै बायनो नागिरलायबाय। मिक्सार बादामफोरखौ बायनो नागिरबाय नै जानो थाखाय, रुमाव लाबोनो थाखाय। मिथाइफोरखौ नाय मा मोनो। मिक्सार बादाम सब गासिखौनो मोनजोबो आरो नाय। मिथाइफोरा एफा मोजां मिक्स लाबाय। 100 थाखानिसो लाबाय आङो मिथाइखौ जानो थाखाय। जाना बादाम बाजार खालामखांनानै साहा दखानाव हाबबाय नै साहा लोंनो। साहाजों मिथाइ जाबाय नै नाय लोगोफोर। बेखिनियाव दोनजाबाय दिनै लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनांगोन बयबो लोगोफोर। बाय दिननि थाखाय।